गोजोन्थों आं दिनै जेएसपी एडभाइस 365 चेनेल जै मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों जाय आपडेटआव बा जाय कन्टेन्टआव आङो आथिखालाव पेरामिलिटारि ट्रेनिंखौ लानानै बारग' एनडिभिफोरनि गेजेराव माखासे बर' दैदेनगिरिफोरनि गेजेराव जि दाङाबाजि ससियेल मिडिया आरो इउट्यूबाव सोलिबाय थादों बिनि सायाव आङो सावरायनो नाजानाय जादों। BTR Accordनि बादियै माखासे बर' लाइमोनफोरखौ थामहिनबा माखासे एक्स एनडिभिफोरखौ गिबियावनो पेरामिलिटारि फोर्स पुलिस BSF आर्मी बायदि बिफानफ्राव बिथांमोनखौ सोनानै बिथांमोनखौ थांना थानायनि जिथु आसिला लानानै आथिखालाव पेरामिलिटारि ट्रेनिंनि सोलिगासिनो दं। बे बुब्लियाव जोंनि बाक्सा एक्स एनडिभि अदालगुरि एक्स एनडिभि आरो सनितपुर डिस्ट्रिक्ट एक्स एनडिभिफोरनि गेजेराव माखासे बेले बेजेखौ लानानै आथिखालाव गुसु दावहा सोलिबाय थादों। दिनै BTR गोरोबथाया 1 बोसोरनि बारलांनो हमबाय, नाथाय माखासे एनडिभिनि जिथु अनसुंथाइ बा बिथांमोननि थांना थानायनि राहाखौ लानानै आथिखालाव स्किल ट्रेनिंनि माखासे हाबाफारिखौ लाबाय दङ। नाथाय बे स्किल ट्रेनिंखौ लानायाव माखासे एक्स एनडिभिफ्रा बेयो जोंनि थाखाय गोनांथि नङानो होनदों आरो फारसेथिं पेरामिलिटारि फोर्सआव उइदाउट ट्रेनिं बिथांमोना गावसोरखौ भारतनि जिखिजाया रौनिया बिफान बा बायदि बिफानफ्राव थोंजोङै बैसो थानायफोरखौ थिसननांगौ होननानै बिथांमोना बुंदों आरो बिथांमोना गाव गावनि मोननांगौ मोन्थायखौ थाबैनो जुदि आसाम सरकारनिफ्राय मोनाब्ला बिथांमोना बिग्रायखांगोन होननानै बुंदों। आरो गुबुन फारसेथिं बर'फोरनि गेजेराव गावस्रालांनाय बाथानि जिथु NLFB बिथांमोना हाग्रायाव दंहैयो आरो आथिखालाव जि NLFB खौ हमनायनि हाबाफारिया आथिखालाव जागायबाय। गुवाहाटियाव बाथानि थाफानाय सासे धोरोमखौ हमनायनि नमुना, नाथाय बे थासारिया जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव। जियानो जा BTRआ जोंनि थाखाय नङा, जोंनि फिसा फिसौनि थाखाय, जोंनि फिसा फिसौनि इयुननि थाखाय बियो मोनसे आगानसे दावगानाय। बेखौ जि जोंनि बे फिसा फिसा मोनथायफोरखौ लानानै जों जुदि दावराव दावसि जायोब्ला आरो खम समनि गेजेरावनो जोंनि जि मावफुंनो लागा हाबाफारि बेखौ थाबैनो जाजानो लुबैनाया खोब दुखुनांथाव। जेसे हायो बिथांमोना थाबैनो नाजानानै एक्स एनडिएफोरनि जिथु मोननो लागा मोनथाय बेखौ लानानै जोंनि BTRनि चिफ आरो आसाम सरकारजों लोगो नांनानै भारत सरकारनिफ्राय माखासे जोंनि BTR दफायाव थाखानाय माखासे दफाफोरखौ आथिखालाव फारि फारि बिथांमोना मावफुंलांनो नाजायाखै नङा, नाजालांबाय दङ। नाथाय एफाबां मानि हाबाफारिफोरखौ सानसे साननैयावनो जोङो साक्सेस खालामनो हानाय नङा। नाथाय आथिखालाव बे BTRनि दफाफोरखौ मावफुंलांनो थाखाय BTRनि चिफ बिथां प्रमद बर'आ नाजालांबाय दङ आरो बेफोरो फारि फारि जालांगासिनो दङ। नाथाय माखासे थाखोनि सुबुंफ्रा माखासे पलिटिकेल गेमजों बोबथिं जानानै गावजों गाव दाङाबाजि जाबाय थादों। बेयो जोंनि थाखाय मोजां लैखोन नङा। बेनिखायनो जोङो जिखिजाया थासारिखौनो लानानै जोङो एनडिभिआनो जा UPPLनि गेजेरावनो जा जि दाङाबाजि जोंनि गेजेराव जालायबाय थादों बेफोरखौ जों थ्र'लि डिसकासननि गेजेरजों जों समाधान खालामनो नांगोन। मानोना जोङो न'खरसेनि बिदा फंबाय गोजा जोङो जोंनि मोन्थायफोरखौ माबादि हासिल खालामनो हायो आरो BTR गभर्नमेन्टजों लोगो जानानै जों माबादि जोंनि मोन्थायफोरखौ लाबोनो हायो बेफोरखौ जों नाजानांगोन। नाथाय जों गावजों गाव दाङाबाजि जालायबाय थायोब्ला जोंनि मोननो लागा जिथु थांखि बे थांखियाव सहैनो हानाय नङा। अब्लाना जोंनि जि एफाबां गोबावनिफ्राय नाजानायनि जि फिथाइ बे गोदै फिथाइखौ जानो नाजानाया जोंनि थाखाय खोब गोब्राब जाहैगोन। बेनिखायनो आं एक्स एनडिभि बिदा फंबायफोरखौ खावलायो, नोंथांमोनाबो जयै सावरायलाय आरो नोंथांमोना प्रमद बर'नि माबा मोनसे जुदि बुंनो लागा दङब्ला नोंथांमोना फेस टु फेस रायलाय। ससियेल मिडियानि गेजेरजों गासैबो खोथाखौ फोसावबाय थायोब्ला गुबुन माहारिया जोंनि उइक पइन्टखौ नुनो मोनो। बेनिखायनो नोंथांमोना मोजां राहा लानानै बबेबा मोनसे हटेलाव बबेबा मोनसे जायगायाव लानानै सावरायनानै जोंनि मोन्थायफोरखौ माबोरै हासिल खालामनो हायो बेफोरखौसो सावरायनानै जोङो समाधान खालामनो नाजालांनाया जोंनि थाखाय खोब गोनांथि दं होननानै आं सानो। नोंगौ एक्स एनडिभिफ्रा दिनै 33 बोसोर हाग्रायाव थानानै बेसेबांबा साद जाल्ला जाबाय आरो माखासे जोंनि बिदा फंबायफ्रा पुलिस मिलिटारिजों दाउ अमाफोर बायदि होसो होसो गावथारजाबाय बुथारजाबाय आरो माखासे NDF बिदा फंबायफोरनि बिसि फिसाफ्रा दिनै खाफालनि सिन्दुरखौ खोमानानै गावनि
जिउखौ खांगासिनो दं बेफोरबायदि थासारिजों भुगिबोगासिनो दं माखासे बर' सुबुंफ्रा एनडिएफोरखौ जायगा होनायनि नामाव बेंगुरा जानांबाय गावथार जाबाय गोबांनि न'खरा सिलिंखार जाबाय दाय गैयै मानसिया बुथार जाबाय बेफोरखौबो जोंनि एनडिएफ बिदा फंबायफ्रा साननो नांगोन नोंथांमोना खालि नोंथांमोननि 34 बोसोर स्ट्रागलखौ नोंथांमोना बर' हारिनि थाखायसो नांदों बर' हारिनि बिमा राव थुनलाइ हारिमुखौ फोथांनो थाखाय बुहुमाव गायसननो थाखाय नोंथांमोना भारत बादि मोनसे एफाफां गोहो थानाय रौनिया हानजाजों दावहा नांनानै बर'नि हारिमुखौ बा सोदोमस्रिखौ लाखिबोनो आरो बर' रावखौ फोथांनो नाजाबोनाया खोब बाख्नायथावना खोथा नाथाय नैबे दा बुब्लिया जों गावजों गाव नांलाय खमलाय जानायनि बुब्लि नङा दा बुब्लिया जों खौसे जालायनानै बर'नि राव थुनलाइ हारिमुखौ जोङो माबोरै समाधान खालामलानो हायो बेखौ जोङो खौसे जानानै सावरायनायनि गेजेरजों समाधान खालामनांगोन आरो जोंहा माखासे एग्रिमेन्टनि उनाव जेरैहाय बिएलटि एग्रिमेन्ट उनाव माखासे दाय गैयै सुबुंफ्रा दायनिफ्राय रैखाथि मोनदोंमोन जेलनिफ्राय गदोंमोन नाथाय बिटिआर दाव आथिखालाव रन्जन दैमारिया जोबथेसालियावनो जोबनानै दोनजाबाय दं बिथांखौ बहननानै लाबोनाय हाबाफारिखौबो माखासे एक्स एनडिएफफोरा नारसिननायनि गोनांथि दं होननानै आं सानो मानोना बिथां रन्जन दैमारि जि एडभकेट उकिला बुंनाय बादिब्ला आथिखालाव जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट आरो माखासे दोलोनि मानसिफ्रा जाबादि आसाम सरकारखौ नारसिननांगौ बेबादि नारसिनाखै होननानै बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों बुंदों बिथाङा बुंदों अनजलि दैमारिया आथिखालाव माखासे जोबजानानै थानाय सुबुंफोरखौ बा केसनिफ्राय रैखाथि होनो सिगांनिफ्रायनो नाजाबोबाय दङ आरो दासिमबो नाजागासिनो दं होननानै बिथां उकिला बुंदों लोगोसेयावनो बे नाजानायखौ जुदि बिटिआर गभर्नमेन्टनि जिएमफोरा नारसिनोब्ला रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय सख'नो हानायनि लामाया दङ बेखौ बिथाङा बुंदों बेनिखायनो जोंनि बिटिआरनि गभर्नमेन्टनि जि बिबान मोननाय नेताफ्रा बिथांखौ थाबैनो सख'ना लाबोनांगौ नङाब्ला जोंनि गेजेराव बे बेले बेजेया जाबाय थागोन आरो माखासे एनडिएफ बिदा फंबायफ्रा जुदि गावसोरनि मोननांगौ मोन्थायखौ जुदि थि समाव मोनाब्ला बिथांमोना जुदि हाग्रायाव थांफिनोब्ला फिन आरो जोङो भारत रौनियानि आखायाव जोङो मोनसे हाथियार दैग्रा मोनसे जाति हिसाबै सिनायथि जाफिनगोन आरो जोंनि बिदा फंबायफ्रा सिगांनि बादिनो आरो बे दाउ अमाफोर बादि होसोजो गावथार जाफिनगोन बुथार जाफैगोन बेनिखायनो बे थिग बुब्लियावनो जोङो बेखिनि जि बिटिआरनि गेजेरजों जा दफाफोर दङ बे दफाफोरखौ मावफुंलांनानै जोंनि जि थांखिखौ जाफुंसार होनो नाजानांगोन आरो जोंनि नेताफ्रा गाव गाव देरनायनि खोथाखौल' साननानै जेरै पलिटिकेल टाग अफ वार गेलेयोब्ला जोंनि हारिनि गेजेराव गोबां बेले बेजे सोमजिगोन बेनिखायनो आं गासै थाखोनि इन्टेलेक्चुयेल लोगोसे बर' रायजो राजा आरो माखासे लिडगिरि आरो रिपर्टारफोरखौबो आं खावलायो जाहाथे नोंथांमोना नोंथांमोननि रोंगौथि बादियै जोङो माबोरै बर' हारिखौ जौगाहोनो हायो बेफोरनि फारसे नाजालां अब्लानो जोंनि बर' हारिया बुहुमाव मोनसे खोमथा माहारि आरो बड'फा उपेन्द्रनाथ दा जेरै बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि जि मास्टार ड्रिम नुदोंमोन बे बिथांनि जि ग्रेटेस्ट ड्रिम्स अफ बर' नेशन दानायनि मास्टारेस बर' हारिखौ खालामनायनि बिथांनि जि सिमां बे सिमांखौ जोङो लाखिनो नाजानांगोन खालि मुङावल' जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लिभ एन्ड लेट लिभ खोथाखौल' लानानै खोथा बुंब्ला जानाय नङा जोङो खोथाजों लोगोसे जोङो जोंनि साननाय मावनायफोरखौ जों दिन्थिनो हानांगोन अब्लासो जोङो हारिखौ गोजौ जांख्लायाव दैखांनो हागोन मिजिं थिबाय थाबैनो एक्स एनडिएफफोरनि गेजेराव जि दा आथिखालाव जि मिसआन्डारस्टेन्डिं सोलिबाय दङ बेखौ जोङो गोसो हमथानायनि गेजेरजों नोंथांमोना जुदि 34 बोसोर हाग्रायाव थानानै लेवार जानानै भारतनि पुलिस मिलिटारिफोरजों होसोजानानै बुथार जानानै माखासेफ्रा थैलांबाय बेफोरबायदि थासारिजों नोंथांमोना खर' गंग्लाया बासिनो नोंथांमोना हारिनि थाखाय दावहा नांबोबाय थादों होनबा 34 बोसोर नोंथांमोना एफाबां मानि दुखु खस्थ'जों सोलिबोदों बेबादि बुब्लियाव आथिखालाव 1 बोसोर 6 दानसो जाहांनाय जि बिटिआरनि जिथु सरकारनि आयु बे खम समनि गेजेराव गासैबो नोंथांमोननि मोन्थायफोरखौ जाफुंसार होजोबनो हागोन बे साननो लागा नङा आरो नोंथांमोनाबो बुजिना नाय नोंथांमोना पेरामिलिटारि आरो पुलिस मिलिटारि बायदिसिना रौनियाफ्राव साख्रि मोनगोन आरो माखासे बर' रायजोफ्रा माबायदि सात जारलायाव जादों बेखौबो नोंथांमोना साननायनि गोनांथि दङ आरो बिसोरनि
इयुननि थाखायबो नोंथांमोना इयुनाव खामानि मावलांनांगौनि गोनांथि दं होननानै आं सानो। बेनिखायनो नोंथांमोना बे जेंनाखौ थाबैनो सावरायनायनि गेजेरजों समाधान खालामनांगौ, नङाब्ला जोंनि गेजेराव थासारिया खोब गाज्रि जालांगोन। मानोना लेहेम जानायनिबो जोङो गोबां जेंना नुहुरो। मानोना जोंनि भारत हादोराव आथिखालाव कर'ना भाइरासनि जिथु गाग्लोबनाय बे बांबोबाय थादों। बेबायदि बुब्लिनि समावनो जोंनि जि हाबाफारि मावनो लागा बेफोरो लेहेम जादों जों होननानै सानदों। बेखौ थासारियानो जोंखौ खालामहोदों होननानै बुंनांगोन। बेनिखायनो आं गासै XNDB वर्ल्ड कापखौ सावरायनायनि गेजेरजों नोंथांमोननि जि मोननो लागा मोन्थाय आरो नोंथांमोना मोनब्रै दोलोनि गेजेराव बबे हान्जानिफ्राय बेसेबां साख्रि मोनगोन आरो बेसेबां मानसिया अनसुंथाइ मोनगोन बेफोरखौ सावरायलायनायनि गेजेरजों समाधान खालाम। नोंगौ गासैबो XNDBफ्रानो साख्रि मोनगोन बेखौ जोङो जाफुंसार जोबगोन होननानै जों बुंनो सानो। मानोना बिसिनि दिनावबो माखासे बर' सेंग्राफ्रा हाथियार लानानै दावहायाव थैथां नांसोमदों। बिथांमोनाबो गासैबो साख्रि मोनाखै आरो सारेन्डारनि रां अनसुंथाइ मोनाखै। आरो BLTनि दिनावबो माखासे BLTफ्रा जाबादि साख्रि बाख्रि मोननांगौ बिथांमोननि दिनावबो मोनजोबाखैमोन। बे थामथि बर' गोरोबथा, थामथि बर' पिस एकर्डआवबोदि गासैबो XNDBफोरनो सरकारा साख्रि होजोबनो हागोन बा अनसुंथाइ होजोबनो हागोन बे पसिबल नङा। बेनि थाखायनो जों गोसो हमथानो खामानिफोरखौ मावलांनांगोन आरो जोंनि मोन्थायफोरखौ बिख'ना लानो रोंनांगोन। अब्लासो जोङो जोंनि थांखियाव सहैनो हागोन। आरो जोबथा बुब्लियाव आङो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं खावलायनाय थाबाय। आं दिनैनि बे सावरायथुनखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय।